खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 18 जानुवारि 2026 मायथाइ एबा 4 माग दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया गोमोथावै बांगोन। गोदान खामानि जागायनायनि थाखाय साना मोजां जायो। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। हाखु दाखु लानाय थिरांथाफोरा जेथो सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि बाथ्राफोरनि सायाव मोनसे रोखा बिथांखि थानाया गोनांथार। नोंथांनि बाथ्राफोरखौ नखरनि गेजेराव गोसो गोथारै लानाय जागोन। गोहोनि थाखोआ मोजां थागोन। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। गोजाम नाजानायफोरा दिनै गोख्रैथि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो दिदोमथिया जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं। रावनिबो सायाव बांद्राय फोथायनाय दाहो। नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा होनो हागौ। गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। गावनि सानथांखिफोरखौ लासै लासै दावगाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनायनि गेजेरजों गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नोंथाङा मेलेमारि खामानिफोराव जाफुंसार जागोन। गोनां खारिथिया लोगोफोरनिफ्राय फैगोन। बाथ्रा बुंनायाव दबथायनायनि आंखाला दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि जानानै थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान बिथांखिनि सायाव साननाया जागायजेनगोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। नोंथांनि गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। नखरनि गेजेराव मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनो हागौ। खामानि मावनायाव धैर्य लाखिनाया जाफुंसार जागोन। सिगांनि साननायफोरा नोंथांनि गोसोखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। नोंथाङा जिरायनायनि गोनांथिखौ मोनदांगोन। न'जों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ सांग्रां खालामना ला। फोथायजाथाव सुबुंफोरनिफ्राय बोसोन ला। गावनि गोसोखौ सिरि लाखिनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ आबुङै बाहायजागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सिनायथिया गोख्रों जागोन। राङारि मुलाम्फानि खाबुफोरा जाबोगासिनो दं। अहंनि थाखाय सोमोन्दोआव जेंना सोमजिनो हागौ। नखराव नोंथांनि बिफावआ गोनांथार जानानै थागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। साननानै थिरांथा ला। मान आरो सनमानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानिफोराव गुदि बाथ्राफोरनि सायाव गोसो होनाया गोनांथार। नोंथांनि खस्थ'नि फिथाइया एसे सम लानो हागौ। रांखान्थियारि थिरांथायाव सांग्रां जा। पासन एबा मेंनायजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंना जानो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। डकुमेन्टजों सोमोन्दो गोनां हाबाफोरखौ सांग्राङै सामलाय। गोनांथि गैयै जिंगानिफ्राय गोजानाव था। खामानिनि बजाया बांनो हागौ। मोनसे सरासनस्रा रुटिन लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव समानथि लाखिनाया गोनांथार जागोन।
बाहागोदारिजों सोमोन्दो गोनां खामानिया जौगागोन। सायख'नायाव माखासे थिरांथा गैयै थानो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। सावस्रियाव जौगानायखौ मोनदांनो हागोन। आरिमु आरो सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। आयेनारि बिथिङाव सांग्रां जा। गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै गावखौ दबथायनायनि गेजेरजों गिदिर जाफुंसारनाय मोननो हायो। आन्दोनि सानथांखिफोराव जाफुंसार जागोन। मोनसे गोख्रों रांखान्थियारि थासारिनि नेरसोनफोर दं। गोसोनि सायाव सोनारनानै थिरांथा लानो नाङा। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननायनि सिगां मोजाङै सानना ला। नाङै दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। धैर्यजों आवगायलां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा इयुननि बिथांखिफोरनि सायाव खामानि मावगोन। जिउ राहाजों सोमोन्दो गोनां मोनसे खाबु सोमजिनो हागौ। खैफोदगोनां थिरांथाफोरनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रां जा। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोलोंनायनि गोदान खाबुफोर फैगोन। नोंथाङा धोरोमारि खामानिफोराव गोसो होगोन। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मकर राशि। दिनै खामानि थिलियाव दिदोमथि थागोन। नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ रोखायै नुनो मोनगोन। बिबानफोरा बांनो हागौ। बांद्राय खामानि मावनायाव मेंनाय जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। आब्रुथि लाखिनाया गोनांथार। बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा सिनायथि लाबोनो हागौ। समाजारि मान-सन्मान आरो मानथाखोआ बांगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। गोसोनि सायाव बिथा खालामनानै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। फोथायनाया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोसोआरि सानस्रिनि फारसे गोसो जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। गोसोनि आबेगजों बोहैलांनाय थिरांथाफोरखौ दाला। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोन थागोन। गोजाम आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। नोंथाङा ध्यान आरो गोसोआरि हुदानिफ्राय मुलाम्फा जागोन। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।